आं आदा एमजिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना लोगोफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय आदा एमजिनि सायाव आं फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों मैयानि दिनाव माने थाम्बनेल मोनसे क्लिप खालामनानै गोरलै गथ' बानानै फेसबुकाव पस्ट खालामनाय नुनो मोनदों आरो लोगोफोरना फेसबुकाव जिमान शेयार खालामो इमान भाइरेल जायो नालाय लोगोफोरना बेयो माने बे थाम्बनेल पस्ट मोनसे हगारनाय बिराद भाइरेल जादों आरोना लोगोफोर लोगोसेयै बेनि अनगायैबो आदा एमजिआ गावनि दिदोम गोसोजों गिलिर गोसोखौ लानानै जेनेबा सिन्था भाबनायाव थानाय बायदि मोनसे गावनि जेनेबा फेसखौ नुदों आरोना जेनेबा महर मुस्रिखौ माने इदि नुदों आरो जों जेनेबा नायनाय मानसिफोरा बेनिखायनो माने गोसो गिलिरदो जिरायना थानानै जेनेबा जोंनि बर' समाजनि मुंदांखा सावथुनफोरनि मेथाइखौ माने केरावके ट्रेडजों खननानै दुखु हांमा सुरै सुरै दुखु हांमा सुरै सुरै दुखु खननानै दुखु होदों मेथाइ खननायखौ जों नुनो मोनदों आरो लोगोसेयै बेखौनो जोंनि नायगिरि अडियेन्सफोरा फोरमायदो कि आदा एमजिआ मा जामारदो लोगोसे मा जाखो आरो बे थाम्बनेल पस्टबो नुबाय नालाय लोगोसे दा बे दुखुनि मेथाइ खननाय केरावके ट्रेड दुखुनि मेथाइ खननाय आरो लोगोसे जोंहा प्रिति बसुमतारीनि प्रिति नार्जारीनि फेसबुक पेजावबो पस्ट खालामनायखौ नुनो मोनदों बे आदा एमजिनिनो मेथाइ खननाय केरावके ट्रेड मेथाइ खननायखौ नुनो मोनदों आरोना बेयाव माने बियो गोलावै माने बर' माबादो सुरजों जेनेबा इंलिश आखरखौ लिरनानै पस्ट खालामना होदो आरो लोगोफोर थांनानै नायबा नुगोन आरो जेनेबा जायफोर प्रिति नार्जारीखौ जेनेबा फल' खालामाखै बिथांमोनाव थांनाय नङा माने पस्ट खालामाबो थांनाय नङा आरोना जायफोर फल' खालामनो गोसो जादों प्रिति नार्जारीखौ सार्च खालामनानै जेनेबा फल' खालामनानै नायनो हागोन आरो जेनेबा बिराद गोलाव लिरदों आरो जेनेबा 500 किबोर्डनि बारासो लिरनाय जादों आरो बेफोरखौ माने नायोब्ला आं ससे नायदोंमोन लोगोफोर ओमफ्राय आङो फरायनो हाथाराखै माने गोजौनिफ्राय जा बे लास्टसिम फरायब्ला माने मिनिङा गोसोआव लानानै फरायनाय मिनिङा माने लाथुम फरायलांनो हायालै आङो माने बिराद बावगारलांबाय थाथारदों आरोना ओंखायनो नोंथांमोना नायोब्ला नुगोन आरोना थांनानै नायहैबानो जाबाय बे प्रिति नार्जारीनि माबाखौ फेसबुकखौ सार्च खालामनानै नायबानो नुगोन आरो लोगोसे जायफोरा फल' खालामाखै फल' खालामना लाबानो जाबाय आरो आं बेखौसो बुंनो सानदों आदा एमजिखौ आरोना आदा एमजि नों मा सिन्थाफोर जादों नामा ना मानसिफोर नोंनाव माबाफोर दुखुफोर जादों नामा ना माबाफोर मोन्थाय दं नामा बा माबाफोर माने मोनजानो लुगैदों नामा बेफोरनि बिखय माने मोनसे भिडिअ लाना फैयोब्ला एसे गोजोननाय मोनगोन जोङो गासै नायगिरि अडियेन्सफोरा नेनानै दङ ससे भिडिअ क्लिप लाना फैनानै गासैखौबो नायग्रा जेनेबा अडियेन्सफोरखौ साबसक्राइबारफोरखौ एसे समझाना होयोब्ला मोजां जागोन आरोना लोगोफोर आंनि बुंनांगौआ बेनोखि जेनेबा फेसबुकफोराव जायफ्रा इउटुब गैया जायफ्रा फेसबुक खुलियाखै बेफोर माने इउटुबाव नायो नालाय इउटुबनिफ्रा जायफोर माने फेसबुक थांनो नागिरा बेफोरबायदि माने मोननैयाव मोजां माने बुस्थुखौ भाइरेल जानाय शेयार जानाय नुबाय थायो नालाय ना इउटुबाव नायग्रा मानसिया इउटुबाव नेबाय थायो जेनेबा फेसबुकाव नायग्राफ्रा फेसबुकाव नेबाय थायो आरोना ओंखायनो माने गासैनावबो फेसबुक थाया नालाय ओंखायनो माने इउटुबाव मोनसे भिडिअ हगारोब्ला मोजां जागोन आरो मा जामारदो मा मादो दुखु जादोंना जायाखै ना मा ओरैनो इन्जय खालामदो बेफोरखौ माने फोरमायना होयोब्ला जों मोजां मोनगोन आरोना जोंनि अडियेन्सफोरा आंनि बुंनांगौआ एसेनोसै ना लोगोफोर जोंनि गासैबो XNDB रन्जय दैमाजों सारजों लोगोसे थानाय गासैबो सोद्रोमाफोरखौ आङो आफा बोराइनि आरज बियोखि गासैबो थाबैनो सोराङाव फैगोनखौ जेनेबा जियानिफ्राय गगोनखौ आङो मिजिंथिनानै थाबाय एसेनोसै लोगोफोर दिनैनि टपिकआ जै बर'